Good morning लोगोफोर नोंसोर माबोरै दं आंथ' मोजाङैनो दङ दायो दिनैनो जोंनिथिं अखा हागासिनो दङ लोगोफोर दामाम गुसु जादों नै बोथोरा दिनैसो अखा हाबाय लोगोफोर नै गामि गोदानाव आङो दिनैसो फार्स्ट अखा लोगो मोनदों नै लोगोफोर माने हासबेन्डनि न'आव आरो आं हाबा जाफैबाय जेला गामियाबो गोदान जाबाय नालाय ओमफ्राय दिनै अखाबो गोदान लोगो मोनबाय आरो लोगोफोर नै आङो दिनै मार गुसु जाखादों बिफां लाइफांबाबो साफा जाजोब्बाय अखा हानानै लोगोफोरनि जाहोनो नोंना सायाव खानानै जेनेबा दिनै बिस्थिबारमोन जादों जानो मोनासै जोब्बाय बायदि Saya ke dewan ni. Saya ke dewan bukan sekitar. Apa nih kan nang ngerti kan kok. Apa nih kira? दिनैसो अखा लोगो मोनबाय आङो लोगोफोर हासबेन्डनि न'आव फैनानै दिनै फार्स्ट अखा लोगो मोनदों आङो नै अखा हाबाय दिनैसो दहाय बांसिन हादोंमोन नै एसे खमायबाय बिफां लाइफाङा दासो साफा नुबायना लोगोफोर नै हाफ्रा सुस्र'जोब्बाय मोजां दायो आङो हासबेन्डखौ ससे लामासिम दोनलांनोसै अखा हादों नालाय ससे साथा हमनानै दोनलांसै आङो बेखौ लाबाय बे दा साथाया बेखौ लाथोंसै आङो थांगोन दे आं दा दोनलांगोन ना ससे लांबाय दा ओइनो गोजौआव मा दोङो बिदिनो थांदो बिदिनो दोनलांसै आं नोंखौ आयौ नांखाबाय इयाव हनै हरदो थिखोनो हाखायो थांदो हा नै लामाया गोदोबाय थांबाय सानो गोबाव अखा हाबाय नै बालाया दासो सिजोब्बाय साफा जाजोब्बायना दासो लोगोफोर नै जायगाफ्रा आंना बिबारा नै साफा जाबाय बिबारा नायो थैजोब्बायसो साफा नुखाबाय थैजोब्बायसो नायबावबा आलु गायदोंमोन गायया जोंना आलु गायदोंमोन लोगोफोर नै आलु बेदर थाङो ना थाङाथाय बेदर थाङो ना थांलाथाय दा बेयाव सामब्राम गायदों जोंहा ओइ नै माबा बारबाय बिबार बारलायलायबाय नै सामब्राम बिबार इस्टार दायो आंना भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नो सानबाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर एसेनोसै आंनि भिडिअ बाय बाय लोगोफोर